लोगोफोर जों दिनै माइ दांग्रि रोगानो फैदों। दा जोङो माइ दांग्रिखौ माबायदिहाय दांग्रि खायो आरो माबायदि मोथिखौ हरो आरो बेसेबां मोथिजों लेबसि जायो, जेनेबा 6 मोथिजों लेबसि जायो आरो दांग्रिखौ नै ओरैबायदिहाय लेबबाजों जोङो दांग्रिसे बानायनानै खानाय जायो आरो नै ओरैबायदि देंखोखौ साफ्रेनानै दिनै खाजोबनो हैथारनांगोन बे माखा माइ मोथिखौ र' नि खाथामसैबो खादा जाखांबानो नै देंखा बोबाय माइ दांग्रि खानोसै रोगा लायनोसै नै गय मोथिजों लेबसि जायो। गोदो आबै आबौमोन फोरोंलांखानाय लेबसि जाबाय सांग्रातिक माइ जोबोद बोथोरनि बिराद नागिरो लेबनै जाबाय सान्दुंबो गोसाथार माइ मोथियाबो रानबांलायबावाखैसो बेजों लेबथाम जाबाय लेबबा जानांगोन लेबबाजोंसो दांग्रिसो गय मोथिजों लेबसि जायो। बेजों लेबब्रै जाबाय मोजां नुदों ना माइ फिथाइखौ नायनाय माबायदि जादों फिथाइफोरा बेजों लेबबा दांग्रिसे जाबाय। बांद्राय गिदिर खानो हाया थेला गारियाव लांनाया बिदिनो लेबबाजों दांग्रिसे जायो। नै खाबाय ओरै मस्रायनांगौ देंखाखौ ओरै हमनानै नै ओरै साफ्रेनांगौ ओरैहाय नै बेवहाय बोखांना सोनांगौ देंखाखौ थाबायना आरो बिदि दांग्रिसे जालायबाय।